लानायाव मा जादों मा खनजादोंलै आयै हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहोना लाग्रा थाबाय बुथायदो महरखौ लानानै आथिखालाव नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दं ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दं आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनायजों लोगोसे मा मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर माने चेनेलावहाय गोदान हाबसोनाय नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय जोंनि सानफ्रामबो इन्ट्र'आ बेनोसै आरोना साबस्क्राइब खालाम आरो फिसालाया जि आखु फाखु आरोना लोगोफोर ओरैबायसा आखु फाखु मुथुथे मा होनो गावासो ओमफ्राय लोगोफोर नै आङो आंनि लोक्षिनि खाथियावनो माने इन्ट्र'खौ होनानै दोननाय जाबाय आरो माने लोक्षिया दिनैसो न' मोनफैदो आरोना लोगोफोर ओमफ्राय फिसालाया जि एदावबाय दं आरोना बेसेबा गोबावनि उनावसो मोनफैदो लोगोफोर आंनि लोक्षिया न'आव नै गोबावसोमोन आरोना साननैसोआ माने भारा गैथ'आनो आरोना ओंखायनो माने न'आव दोनफैदो आरो लोगोफोर थौदोंबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै बेनिफ्रायनो भिडिअआ स्टार्ट जानोसै आंना होनलायबाय आरो संनाय खावनायखौ लोगोफोर ओमफ्राय माने नै बाहागि मेलानि खाना जाहांदो आरोना ओमफ्राय इयावनो माने ग्रोब एटेन्ड जाफैलायबाय आरो ओमफ्राय मा संखो मा एवखो बेखौनो नोंथांमोननो एसे खोन्थाना होलायनोसै आरोना लोगोफोर दिनै माने ओरैबायसा लोंगोन ना मावा बेलथायनाय बायदि बेलथायगोन ना आब' सान्दुं गोसायाव मा एवखो आब' जोगोनार आलु ओमफ्राय आरो अमा गोरान बा जि गोथाव एवबाय दङ नै एवग्राया संग्राया संबाय दं आं खिन्थु जाग्रासोहाय लोंनोसै जानोसै मावनोसै बोथोरनि खनसे होननाय बोथोर जोबांनायनि बोसोर गोदाननि बैसागो बोथोर थांहांनायनि बाहागि मेलानि दाउखौ इसे एवदो खोमा आइ मोनफैथ'वाखैनो जोंनिया आइमोना जाग्राफोरा संग्राया संबाय दं संग्राया संगासिनो बाबा दांनाङा इफोरखौ दांनाङा आयंआ बुयो दे आबा जोंहानि फिसाजोबाथाय मा खाना खुजा जानो बेथो इखौ दांनाङानो सु साराया फिसा गोनां इदिनो जेरावबो फिसा गोनांबाथाय जेरावबो बाहागो गैया जेथो गोनां बाहागो मोना फिसा गोनांफोरा अमा बेदरा इखिनिल' ना आब' इखिनिल' अमा गोरान बावसोहाय ओइ मा बुस्थु माबासो खोमाहाय गेदेरफोर नोंसो एवनांगौमोन नोंसोरसो हाबाफोराव ओंखाम ओंख्रि सङोना जि गोथाव जाखागौमोन नोंहा हिनजावफोरनिया बारा संनो रोङाना हौवाफोरनिया नोंसोर आरो रायजोनि ओंखाम ओंख्रि संबाय थायोना संनांगौ गेदेरफोरा संनांगौ दिनैयो खम गोथाव जागौमोन नोंसोरनि संनायखौ मोनजाफेराखैना बेनो आरो नोङो इदि लाग्रोनो मोनो बाप्रे अरिजिनेलखौनो होबाय सय इनो इदि होग्रोनाङा अरिजिनेलखौ इदि होग्रोनाङा ओमफ्राय मा एवान द' बयलार बा एवग्रायाबा बयलार एवग्राया नै लोगोफोर गोलोमफ्रुलायनाय बेसेरा गथ'आ मैयायो आं एवा होनदोंमोन नों एवनांबाय ना दा ओमफ्राय इलाय माथो आलुखौ एवग्रोद' दे नै गोलैलांबाय जानायानो जानाय आरो दिनै दाउ बयलार लोगोफोर नुयो ओमफ्राय बा बेबस गोथाव जायो ना बयलारजों आलुजों जि बरिया एवखाबाय नै जोंहा बिजावजालि सनियाया ओरैबायसा गोथाव एवखाबाय नै गोमोनो ओमफ्राय साखिना नायनोसै र' साखिग्राया आंसो दै लोगोफोर ओंख्रि साखिनो मोनबाय नै लोगोफोर आंहा मालाय संनाय मालाय खावनाय साखिनो मोनबाय ग्रोबनो गोथाव जादो हायेन मा खबर आलु दाउ आलु अमा जोगोनार ओमफ्राय अमा बेदर गोथाव लोगो आंना नै दासो मोनफैदो जागोन ओरै लोंगोन सेरेब जुमाय ओरै खिथिबाथाय माने जुमाय जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरै खिथिबाथाय सेरेब जायो सेरेब जि मोजां खोनायो रायलायनायखौ जाग्रोबायानो दानो नोङो संख्रि साखिनो हरबाय बा गोथाव जादोंना जायाखै
लाग्रोबायानो नै गेदेरफोर मोना एकदम सानैबो लाग्रोबायानो सासेयाथ' अरिजिनेल माबाखौनो लाना थांबाय माइब्रानि बिदैखौ ओमफ्राय नै लोगोफोर बेदर एवनायाबो मोनबाय आरोना जि मोजां एवखाबायहाय जोंहा आब'आ है मोजां सानदों नै जि साफा नुखादों आरो गोथावनो गोलोमफ्रुलायजोब्बाय स' गोलोमजोब्बाय गरम जाजोब्बाय नै जि गरमखा सान्दुंआबो जि गोसायाव गरम जाया थायोना हाय फुंनायाव मस्थ' गुदुं लोंनोसै सोरखौ माबा फैनानै अरखोसै मानि पार्टि खोन्थादों एसे मानि पार्टि जायानो मानि पार्टि जोंहा फागि मेला ओमफ्राय लास्ट बैसागोनि खाना जानाय नामा जानाय नै बोगासिनो नै बेखौथ' माव दं नै गासिबो नै गावहासो सिगां मोनजाग्रोलायदो आरो माथो बानलु बोखाबायसो हा इसे नांना फैबाय नामा दे जदो एसे लेजि ओइ माइ आब' माबाखौलाय फै बथलखौ माबाखौ जौआनो गबाय नामा सेरेबना जौ बिलाय अरिजिनेल नामाहाय लोंनांगोन ओइ माबा फैनो सै फैथ' इलाय जुमाय नामा रोसि नामा आब' फैजोब्बाय गेदेरफोर बियार माखाय लाबबाय नामा इयो गंबेसे जाखो बियारा एसे बुरजा सोर लोंख'गोनहाय आयै 6 खान 7 खान ओइ खालिखौ हरबाय आब' थान्दाखौ सोर लाबगौ थान्दा आं बेदर राननो रोङा दे रान नोंसोरो बेदरखौ रानब्रा सोरबा दाउ बेदरखौ लानांगौमोन आफि अ इयो गेजेराव दोनबा मोजांसिन नंगौ बथलखौ खिन्थु बिराद मोजां नुदो दै बिराद लोंख्रुबग्रा जाख्रुबग्रानो दिनै ज'नो जाथि गोजाहाय बिसरफोर नांगौ सोनिया आं भिडिअ लागासिनो दङ फाजाफोरा माबायदि जादों आब' गंसे लोंबाय नामा नोंसोरलाय इसर जि मोजां लारि लादो नै साब्रैनि गंब्रै लाखाथारदो नै लारिनो जि मोजां नुखादोहाय गंसे लोंनायखौ नोंसोरखौ आरो नैखौ लाबावनांगौमोन खालिखौ माबा थिनथावबायसो फाग्लाय माबा थिनथावबायसो नै जा बिब'आ ओइ हाग्रामानि जाव ओइ माथो जाखो होलायलानाय नै नोंहा मा जादों मानसियानोथ' खाना जानायाव मा जादों मा खनजादोंलै आयै नोंहा बेदर गैयिनि रागा जाखो नामाखौ मानसिया बेदर गैयिनि रागा जाखो नामा आलुफोरखौनो जालाबायबाय आलुल' ज्राव दोननानै आथुर बिथुर फैबाय लोगोफोर खाना फुजा जानानै जाखां लोंखां माबार फैनानै नै आसार बानायनाय हाबाफारियाव आरोना लोगोफोर बिराद माने आसारा आंना थाइजौ अभार रानलायलांबाय सान्दुंआ गोसानि जरावनो माने ओमफ्राय नै दासो बानायफैबाय आं बेलासि समावसो आथुर बिथुर दिनै बानायाबाथाय जाथारा आरोना लोगोफोर ओमफ्राय ओंखायनो माने लोगोफोरखौ थगाय थसि फैबाय आं साराया दुंलायलांबाय एसे माबानाय साराया सफा दुंलायलांबाय खोमा जाबाय जाथ'बाय खोमा ना जागोन दे एसे नायदो अबाव थांदों नोङो अबाव दलायनो मा दलायनो बैनिखौ मिक्सार मेसिनाव उनना लाबोबाय बांद्राय बुरजा नङा लोगोफोर थाइजौआ ओमफ्राय आसारखौ माबा थावखौ बेखिनिल' होबाय आङो ओमफ्राय मस्लाखौ मिक्सार मेसिनाव नगायाव माबार उनना लायबाय आं नै लोगोफोर ओमफ्राय आङो मस्लाल' होगोन ओमफ्राय माबानो बानलु सिब्र'नि जगाल गैथ'वा लोगोफोर उनावहाय माने बानलु सिब्र'खौ होना होसिगोन आरोना ओमफ्राय नै लोगोफोर थाइजौखौ अभार फोराननायावनो रानफ्रेलायलांबायसो खोमा नै आंना लोगोफोर आसार बानायनाया
आसारनि जगाल पातिया जाजोब्बाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै बोराया आंना भिनेगार लाबलायदोंमोन आरो ना ओमफ्राय बेखौ एसे होसिगोन आरो ना भिनेगारखौ ओमफ्राय लोगोफोर ओमफ्राय भयामाबो नै फिसासा आरो ना जाजोबगोन ना जाजोबाथाय ओमफ्राय लगायना लानोसै र' ओमफ्राय नैबेखौबो माने उनखानानै लाबोदो आरो ना लोगोफोर ओमफ्राय आङो बानलु सिब्रुखौ उनावसो होसिगोन आरो ना बेखिनिखौनो माने सोथुमनानै दोनथ'नोसै थावखौ गुसु खालामबाय आं लोगोफोर आइ दै दानाबा नै नांबावगौ होनलायबाय आरो आंखौ लाबबाव होनलायथारदो नै लोगोफोर भयामसेयानो जायाखिसै माथो आंलाय सानदोंमोन आरो भयामसेनि बारगोनसिगोन ओरै होननानै ओमफ्राय नै भयामसेयानो जास्लाबासै रेबनानै आरो नावमानल' जानायखिनिल' जाहैगोन आरो ना लोगोफोरना जि मोदोमफ्रु मोदोमखाबाय मस्लाया लोगो नांलायनाय एवदो मा एवदो पपकर्न नै बायदि आरो नै खोबलायथारद' वाव पपकर्न एवगासिनो नै बिफा फिसा नै बेरदेरलाबाय मानसिनाव खोबना हो थेफुगोन देहाय मोदोमा बेरबाथाय पपकर्न लोगोफोर बेलासिनि गुदुं गुदुं गाइखेर साजों पपकर्न जानोसै मोनबाय कुकारावसो एवनांगौ कुकाराव थाव होलायनाङा ना ओरैनो जायो